खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 आगस्ट 2023 बारायजाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। धुबुरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सागलिया ओनसोलाव हाग्रा एफाना गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा खासेवनि फालांगिरि खालामग्रा सानै फालांगिरिजों लोगोसे बिसोरनिफ्राय माथाम खासेवबो बोखांनो हादों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय भास्कर बर्मन आरो इन्द्रजित बर्मन, सानैबो वेस्ट बेंगलनि थागिबि। लाबनि लैथो, लाबनि बारहुंखाजों गोजावनानै सासे सेंग्राया अबथिरायै जिउ गोमाबाय। डिब्रुगड़ जिल्लानि बुरलुंबुथुर दैमायाव सासे लाबनि लैथोआव बारहुंखायाव गोजावनाय सेंग्राया सासे सिख्लाजों ब्रेकआप खालामजानानै दैमायाव बारजुमनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों आरो बे सेंग्राया थैनायनि सिगां गावनि मोजां मोननाय सिख्लानि मुं आरो गावसिनि जारिमिनखौ लिरना गालांदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय कनक गगৈ। कनक गगैआ परस्मिता हाजरिका मुंनि सासे सिख्लाजों गोसो थोलायबोदोंमोन, नाथाय बिसोरनि गेजेराव हरखाबै बारहुंखा फैनानै ब्रेकआप जानायनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। तामिल आरो हिन्दी टिभि इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा टिभि एक्टरा मुम्बाइआव गावनि थाग्रा जायगायाव बिखा सानाय जानानै एबा हार्ट एटेक जानानै हरखाबै जिउ गोमानांगौ जाबाय। थैनाय टिभि एक्टरनि मुङा जाबाय पावान, 25 बोसोर बैसोनि। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। गावसोरनि फिसाजोखौ गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जानायनि जाहोनाव हारिया बदनाम जानायनि आरो सहायनो हायैयाव गावसोरनि फिसाजोखौ इनाय बुथारबाय। गुरुग्रामाव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ गुबुन हारिनि सेंग्राजों गोसो थोलायनानै जुलि जानायनि जाहोनाव सिख्लानि बिमा आरो फंबायआ सिख्लाखौ इनाय बुथारदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय अनजालि। अनजालिया सन्दीप मुंनि गुबुन हारिनि सासे सेंग्रा जों जुलि जादोंमोन। बेनिखायनो हारिया बदनाम जानायनि आरो नखरा बदनाम जानायनि जाहोनाव गावसिनि फिसाजोखौनो इनाय बुथारबाय। उनाव बुथारग्रा अनजालिनि बिमा आरो फंबायआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बिसोरनि मुङा जाबाय कुलदीप, 44 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिफा, रिंकी, 42 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिमा आरो कुणाल, 20 बोसोर बैसोनि, बे जाबाय फंबाय। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि खामानि मावना होयो बेबायदिनो मावनांगौ प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों एक्स एनडिपिनिफ्राय। एक्स एनडिपिनि गोख्रों दैदेनगिरि बि नायजाब बिथाङा बिटिआरनि सिमाया मानो दासिमबो बारायाखै होननानै सोंथि खालामदों आरो बिथाङा प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। आङो दिनैहाय बिपिएफ राजखान्थि हान्जायावहाय जइन जानाय जाबाय। मानो होनना बुङोबा जोङो थांनाय 3 बोसोर प्रमद बर'नि इउपिपिएल सोरखारखौ नेबाय थादोंमोन। एनडिपिनि, एक्स एनडिपिनि आरो रुंसारिफोरनि थाखाय, मार्टियार्सफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै। नाथाय 3 बोसोर बारलांनायनि उनावबो बिथाङा दिनैसिम 1%बो एक्स एनडिपि आरो एनडिपिनि मार्टियार्स जायफ्रानाखि जालांबाय बिथांमोननि थाखाय मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखिसै। बेनिखाय नेनो बानानै, जों आसा खालामनो बानानै आं दिनैहाय बिपिएफ राजखान्थि हान्जायावहाय जइन जाबाय। जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो एक्स एनडिपिनि जानानै। थांनाय 3 बोसोराव प्रमद बर' बिथाङा आरो बिथांनि सोरखारा सासेबो एनडिपिनि केसफोरखौहाय उइथड्र खालामनो हायासै। सासेबो एनडिपिखौहाय प्रमद बर' बिथाङा जेलनिफ्राय बरननो हायासै। रन्जन दैमारि बिथांखौ प्रमद बर' बिथांनि सोरखार आरो बिथाङा बरननो थाखाय जेबो राहा लामा लायासै। बिनि थाखायनो जोङो जोबोद दुखु नांनो गोनां जादों। जोबोरहाय दुखु नांनो गोनां जादों आरो बिनि थाखायनो आं दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायावहाय जइन जानाय जाबाय। सानजाहा सिमा बारायनांगौ दङमोन गहपुरसिम, बेबो दिनैसिमहालागै 1 इन्सिबो बारायाखै। बिथाङा आरो बिथांनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा, लिडार्सफोरा बुंगासिनो दं हाबगोन सिमाया सानजाहा बारायगोन होननानै। नाथाय दिनैसिमहालागैबो 1 इन्सिबो सानजा सिमा बारायनाय जायाखै आरो आं सानो बारायनायबो नङा बिथांनि सोरखारनि समावहाय। बेनिखाय जोङो जाहाथे सिमाया गहपुरसिम बारायो, बेनि थाखाय आङो आंनि लोगोफोरजों लोगोसे बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जइन जादों। जाहाथे बिपिएफ राजखान्थि हान्जानि थ्रुयैहाय जोङो सिमाखौहाय गहपुरसिम बारायलांनो हायो, बेनि थाखाय आं जइन जानाय जाहैबाय। लोगोसे बेल' नङा, एनडिपिनि जेसेबांनाखि मार्टियार्स जालांबाय बे मार्टियार्सफोरनोबो प्रमद बर' बिथाङा दिनैसिमहालागै कम्पेनसेसन हिसाबै थाइसेबो थाखा होनो हायाखै।
आरो एनडिएफबिनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंखौहाय बा बिथांमोनखौहाय मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौहाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै स्वीकृति होहोनो हायाखै। बिनि थाखायनो जानो हागौ प्रमद बर' बिथां आरो बिथांनि सोरखारा दिनैसिमहालागैबो मुंख्लंफोरनोबो थाइसेबो थाखा कम्पेन्सेसन हिसाबै होनो हाया। बिनि थाखाय जोङो लाजिदों बिथांनि सोरखारखौहाय। जोङो नेसेयावबो बिथाङा मोनसेबो मोजां खामानि मावबोनो हायासै आरो मावनोबो हानाय नङा। बेनिखाय बिथांनि सोरखारा कमप्लिटलि दिनै फेलें जाबाय, फेलियर मोनसे गभर्नमेन्ट बिथाङा सालायगासिनो दं, बेयो प्रुफ जाबाय। बिथांखौ फुथुला बायदि होननानै नोंथाङा फोरमान होनो सानो नामा? बिथाङाथ' निस्सय फुथुला बायदियानो जाहैबाय, निस्सय फुथुला बायदियानो। दा आसाम सोरखारा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जा खामानि मावनो होयो बेखौनो बिथाङा मावगासिनो दङ। बिथाङा फुथुला बायदि जागासिनो दङ, सासे येसमेन बायदि जागासिनो दं। बिथाङा जा खामानिखौहाय जा डिरेक्सनखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंहरो बेखौनो बिथाङा येस येस होननानै मावबाय थानो गोनां जायो। आरो जुदि बिथाङा येस होननानै बुङाब्ला अब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिपिएफखौ अल्टारनेटिभ हिसाबै लागोन। बेनिखायनो बिथाङा जोबोद गिनानै, आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोबोद गिनानै बिथाङा जा बुङो बेखौनो बिथाङा मानिनानै सोलिगासिनो दङ। आरो बे हिसाबै जोंनि जा बिटिसिआवहाय सिगांनिफ्राय 2003निफ्राय 2020सिम जा पावार आरो फांसनफोर दङमोन बेफोर गासैबो मोनसेनि उनाव मोनसे दिनैहाय माइनास जालांगासिनो दङ, डिक्रिस जालांगासिनो दङ। बेफोरनो प्रमद बर'नि जा दुरबलथा सरखार बेखौ फोरमान खालामो। दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि उनावबो बिटिआरआव गोजोन गैयै थासारियासो बांसिन सोमजिदों, बिनि सायाव मा बुङो? बिटिआरआवथ' दा गोजोन गैयै थासारिया सोलिगासिनो दङ। सानफ्रामबो बुंनो थाङोब्लाथ' फेक एनकाउन्टारा सोलिगासिनो दङ, फारसेथिं जिनाहारिया सोलिगासिनो दङ, बेफोरबायदि गासैबो सोलिगासिनो दं। आरो फारसेथिंजाय नोंथाङा नायहरदो एभिक्सन खालामनाय, बिटिसिनि मानसियानो जुदि बिटिसिनिफ्राय एभिक्सन खालामजानांगौब्ला अब्ला बेनिफ्राय आरो लासिंसिं जेबो जाथावना गैया, बेनिफ्राय लाजिथावनासिन आरो जेबो गैया होननानै आं सानो। आरो बेफोरबायदिनो गोबां बायदि बायदि दंबावो जायफोरनाखि गुसुं समावहाय बुंजोबनो हाया। नोंथांमोननि बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ नोंथांमोनहा सल्भ खालामनो जिखिनि थाबोनाय बारग' एनडिएफबिफोर बा सोरबा बबेबा दोलोआव खामानि मावबाय थानाय बारग' एनडिएफबिफोर बिथांमोनखौ जयै बिपिएफ दोलोआव फैनानै नोंथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो बयखौबो खावलायहरगोन नामा? आं बेखौनो खावलायगोन, दा एक्स एनडिएफबिफ्राबो जाय जेरै हागौ एरै गावबा गावनि थांनानै थानायनि राहाखौ लागासिनो दं। सोरबा इउपिपिएलआव दङ, सोरबा बिपिएफआव दङ, सोरबा एक्स एनडिएफबि हिसाबैनो दंबाय थायो। बेनिखायनो आं सानो जिहेतु प्रमद बर'नि सोरखारनि समावहाय मोनसेबो एक्स एनडिएफबिनि खामानियानो जानो हायाखै, जायाखै आरो जानायबो नङा, जों आसा खालामनो हाया। बेनिखायनो आं सानो जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि दङ दुलाराय माने मोनब्रै जिल्लायावहाय बिटिसिआवहाय, आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे नोंथांमोनाबो बिपिएफआव जयेन जानानैहाय हाग्रामा महिलारि बिथांखौहाय एक्स एनडिएफबिनि जा आद्रा थालांनाय खामानिफोर दंबावो, मावफुंनांगौ खामानिफोर दंबावो, बेफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो हाग्रामा महिलारि बिथांनि राजखान्थि दोलोनि गेजेरजों। आरो 2025आव जिहेतु बिपिएफनि सोरखारानो फैफिनखागोन, बेनिखायनो गासैबो एक्स एनडिएफबिफोरखौहाय आङो बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जानानैहाय बिथांखौ हेफाजाब होनानै जाहाथे जोंनि खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो, बेनिखायनो आङो बेयावहाय जयेन जानायखौ लुबैयो। बारायसिगोन, थाबैनो बारायसिगोन होननानै बुंबोगासिनो दङ बिटिआरनि सिमाखौ। बिटिआरनि सिमाया थाबैनो गहपुरनि सिमलगुरिसिम बारायसिगोन आरो अरुणाचल प्रदेश सोरखारजों गहपुरजों जेब्लाबो खौसे थानांगोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं अल अरुणाचल प्रदेश बर' वेलफेयार ससाइटि, बड' साहित्य सभा आरो बिटिआर सोरखारजों मोनसे गोरोबथा जादों होननानै अरुणाचल प्रदेश रायजोनि चिफ मिनिस्टार पेमा खांडु बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।